नंगौ गिबियावनो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय लोगोसे मानगोनां जोंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेल बिथांनि इउटुब चेनेलखौ नायग्रा साफ्रोमबो रायजो राजा आइ बाबा बिदा फंबाय बिब' बिनानाव आंगोनिबो आंगो गावनिनो बर' हारि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय बोसोर गोदाननि मुङै दाथ' जोङो बोसोर गोदाननि मुङै जोङो नंगौ जों बोसोरै जोङो रंजायो बाजायो गाजा गोमजायै जों बैसागु बोथोर होनना बुङोब्ला जों बयबो मोजाङै मोजां जों रंजायो बाजायो नांलाया खमलाया रावनिबो जों खैफोद आफोद जों लुगैया जासे बयनिबो अननायखौ सिबिनायखौ जों लानानै मोजाङै मोजां जों बोसोरै बर'नि जिहेतु जोंना कालचारखा गोदो उन्दैनिफ्रायनो जा परम्परागत जा दंखायो जों बयबो गाजा गोमजायै जोङो रंजाखायो मोसाखायो जिहेतु जोङो आबै आबौमोननि सोरबा बिमा बिफानि जों बयनिबो बोसोर गोदानै जोङो बैसागु होनना बुङोब्ला बयनावबो जोङो मान लायो सनमान लायो जों बयखौबो सिबियो उन्दैखौ उन्दै जों अनो अनसायो जों गेदेरखौ गेदेर जों मान होयो लोगोसे बिदिनो जोङो आंगोनिबो आंगो हारिमुखौ जेरावबो जों बर' हारि हिसाबै जोङो बैसागुखौ जों बयबो रंजानांगौखौ जों मानियो न'खर बेसे दं नोंसोरनि गामियाव जोंनाथ' दा 130 दङ प्लास दङ दा जोंनाथ' दा ओरैनोथ' सानथामाव जों टारगेट लायो नाथाय सानथामाव हास्लाबजोबा सानब्रै नांखागौ जोंनो कम्पालसारि सानब्रैखौ जोंनो नांगौ नोंथांमोननि गामिनि लाइमोनफ्रा बेसेसो दङ दा जोंनाथ' लाइमोना बुंनो थाङोब्लाथ' 80-90आ जोंना जाहैयो गासै औ उन्दै लाइमोनफोरखौ उनहालागै नोंथांमोना माबायदि दैदेनलांनो सानो नंगौ जोंहाथ' जिहेतु लाइमोन होनना बुङोब्ला जोंना दा जाहैबाय जिहेतु दानि गथ'फोर जोबोद उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों दानि जुगावथ' जों नुबोगासिनो दङ जिहेतु उन्दै उन्दै गथ'फोर सेंग्रा सिख्ला गिदिरबो एथबां गैजोबला जे बुजिनायफ्राबो एसे खम जाबाय जिहेतु जोङो मोनसे टाइम टेबोलनि जों मोनसे फिक्स खालामनाय जादों जिहेतु जोङो फुंनि 9 रिंगानिफ्राय जोङो मोनाबिलिनि 5 रिंगा 6 रिंगासोआवनो जोङो फोजोबनायखौ जों हाबाफारिखौ लादों जिहेतु जेबो गाज्रि उसुबिदा न'खराव जेबो जाया जों माने सोरां बारांनानै जों लानानै सोरां बारांनानै जों फोजोबनो होननानै सानो जिहेतु सोरां बारां न'आव बिमा बिफानि न'आव मोखां नुहैफिनो दावराव दावसि गैयाजासे जेबो प्रब्लेम उसुबिदा गैयाजासे जों मोजाङै मोजां लिग लाबाय थायो बोसोरै जिहेतु देग्लायबो जों मोजाङै मोजां लिग लाबाय थादों जिहेतु बैसागु बोथोर बैसागु मेथाइफोर दोंसे खोनासंहोगोन नामा औ खनजागोन बैसागु बोथोरावथ' बैसागुआवथ' खननो हाखायो जेबो उसुबिदा गैया आंनि चेनेलनि गेजेरजों मेथाइ दामना आं दालाइनि बिलाइ सेराव बिबारा जेरै जारौ समायथारदों दिनैनि दिनावलाय नायनो फैनाया सासेया समायथारदों बिफां दालाइनि बिलाइ सेराव बिबारा जेरै जारौ समायथारदों बैसागु बोथोरनि दिनैनि दिनावलाय नायनो फैनाया सासेया समायथारदों आगै सनापुर गामिनि माबा नाम बावलायलांना समायथारदों आगै सनापुर गामिनि माबा नाम बावलायलांनाय गोजोननाय थाबाय दे